खुलुमबाय बयखौबो खनसेबाव आंनि चेनेलावहाय दा नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानो हागौ स' आं दिनै माखासे खोथा बुंनो सानदों कर्परेटनि सोमोन्दै दा जोंनि बहुत मानसियानो बा गामि ओनसोलाव थानाय बा खायफाफोर एसे सिं ओनसोलाव थानाय मानसिफ्रा बे जिनिसखौ बुजिया जे कर्परेटआ मा जिनिस जे कर्परेट इन्डास्ट्रिया माबायदि बेयावहाय माबायदि बाहागो लानो हायो एबा माब्रै जों मावफानो हायो बबे कम्पानिफ्राव दा बेखायनो आं सरासनस्रायै गुसुङै सुंद'यै आङो जेसेबांखिनि हायो आं बुजायनो नाजागोन बे भिडिअनि गेजेरजों जाहाथे जोंनि फंबाय बिनानावमोना एसेबाबो आइडिया मोननो हायो बिनि थ्रुयै जेनेबा मा खालामनांगौ मा खालामनाङा एसेबाबो एसे जाहाथे हमनो हायो आरो दा एक्सुवेलि कर्परेटआ माखौ बुङो दा सरासनस्रायै कर्परेट होननानै बुङोब्ला सरकारि नङै जेरखम गिदिर गिदिर जोंना कम्पानिफोर दङ जाय कम्पानिया माने सरकारनि जेबो बाहागो गैया बेफोरनो जाहैबाय कर्परेट एबा प्राइभेट जों जेखौ प्राइभेट होनना बुंनो हायो दा जेरखम जोंनि मेगननि खाथियाव थानायफ्रानो जाहैबाय नोंनिया बेंकफोर प्राइभेट बेंक जेसेबां दङ बिसोर गासिबो कर्परेट बा नोंनिया इन्सुरेन्स कम्पानिफोर बिसोरबो गासिबो कर्परेट बिनि उनाव नोंनिया माखासे जेरखम बिसाल जा नोंनिया बा गिदिर गिदिर श'रुम बा जायफोर बबेबा न'आव बबेबा मोनसे गिदिर माने मोनसे मालिकफोरजों सालायजानाय बा अर्गेनाइजेसन सालायजानाय सासे सानैनिल' नङा आरो जेनेबा हारसिं सालायनाय कम्पानि नङा जायफोर गिदिर कम्पानि बेफोरखौनो कर्परेट होननानै बुंनाय जायो आरो दा बे कर्परेट इन्डास्ट्रिया मानि थाखाय इम्परटेन्ट जेनेबा जों दा सरासनस्रायै नुनो जों थाङो जोंनिया मुलुगनाङैनो बेयो मोनसे प्रब्लेम दा इण्डियाआवबो दा इण्डियाया नोंनिया बुहुमाव बयनिफ्राय बांसिन सुबुं अनजिमा गोनां मोनसे हादोर दा बेबायदि मोनसे एसेबां सुबुं अनजिमा थानाय हादोरावहाय बयखौबो सरकारि साख्रि होनो हानाया रावबो सरकारनि थाखाय माने माबा नङा आरोखि ना खालामनो हाथाव नङा आरो बिनि जाहोना जाहैबाय सरकारा जेब्ला सरकारि साख्रि होयो बिसोरनो सेलारिफोरखौ होनो गोनां जायो दा सेलारिफ्रा बबेनिफ्राय फैयो अभियासलि टेक्सनिफ्राय फैयो जेरखम दा जों जिएसटि होयो मोनफ्रोमबो जिनिसावनो जों जिएसटि होयो माबा मोनसे खालामबा टेक्स होयो दा बेफोर टेक्सजोंसो बे सरकारि साख्रियालफोरनि पेमेन्टखौ होनाय जायो दा बेखायनो बयखौबो सरकारि साख्रि होनो हानाया सम्भब नङा दा जेबायदि जोंना सुबुं अनजिमाया 140 कौटिनिफ्रायबो बारा बेथ' बिनिफ्रायबो बाराखा दा साननानै लादो नोङो दा बयखौबो जुदि 140 कौटिखौ जुदि साख्रि होनांगौब्ला बेयो बयनिबो थाखाय माने इजि माबा नङा आरोखि दा बेखायनो दा जोङो नुनो मोन्दों दासान्दि जोंनि हादोरावहाय थांनाय 10-15 बोसोरनिफ्रायनो बे कर्परेट इन्डास्ट्रिया जोबोदनिफ्राय जोबोद बारायगासिनो दं दा जोंनि आसामावहाय एसे खममोन जेरखम नोङो बुंनो हायो कलकाता मुम्बाइ गुजरात बेंगलर बेफोरबायदि जायगायावहाय अलरेडि जायफोर थांखांबाय जायफ्रा एसे आइडिया दङ मिथिखागोन बेफोर गासिबो कर्परेट जोबसो दा कर्परेटनि माबाजोंनो सोलिजोबो आरो बिसोरो दा बेयावहाय गासिबो मानसिफ्राबो मिथिखागौ जे बबेबायदियाव मा मावनांगौ बबेबायदियाव मा मावनाङा आइडिया दंखाजोब्बाय नालाय बिसोरनाव दंखायोखा आंखायनो दा जोंनि थाखाय बे गोदान दा निउसाव नायबानोसो नुनो मोनगोन जे राइजिं नर्थ इस्ट होननाय मोनसे प्रग्राम खालामदों जोंनिया चिफ मिनिस्टारा आसामनिया दा बिनि थ्रुयै आदानियाबो इनभेस्ट खालामगोन रिलायेन्सआबो इनभेस्ट खालामगोन आरो मेरला दं टाटा दङ बिसोरबो इनभेस्ट खालामगोन दा जोङो टाटा चिफ इन्डास्ट्रिनि मोनसे अलरेडि जागासिनो दंखायो गुवाहाटि खाथियावहाय दा बेबायदिनो आरोखि दा बावैसो बे थांनाय बोसोरनिफ्राय जोंनि आसाम बा नर्थ इस्ट रिजनावहाय स्पेसियेलि आसामावनो बे प्राइभेट कम्पानि कर्परेट कम्पानिफ्रा बिराद इनभेस्ट खालामनो नागिरगासिनो दं आरो बिसोरो दा बिनि जाहोना जाहैबाय बिनि थ्रुयै एमप्लयमेन्ट जेनेरेट जागोन नों आं बयबो साख्रि मोनगोन जा हक बयबोथ' गभर्नमेन्ट मोना नालाय दा प्राइभेटआवहाय चान्सेसफोर थायो दा बेखायनो आरो दा फिउचाराव जोंनियावहाय बे कर्परेटआवनो साख्रि दंसै बुंनो थाङोब्ला 100आव 70% कर्परेट 30% गभर्नमेन्टआवहाय दा जों बयबोथ' गभर्नमेन्टआव मोननो हाया एलिजिबिलिटि मिलाया सोरनाबा प्रफेसन मिलाया सोरनाबा माबा माबि मिलाया दा थेवब्लाबो कर्परेटआव थायोब्ला जोंना अपसन मोनसे थायो जेखि जायाब्लाबो जोङो ग्रेजुवेट नर्मेल ग्रेजुवेट जाब्लाबो जों बेयाव जइन जानो हायो बाखि गावनि सायावहाय नों माबायदि पारफरमेन्स खालामनो हायो नों माबायदि चेलेन्जेसफोरखौनो एक्सेप्ट खालामनो हायो बिनि सायाव खोथा आरो दा ओंखायनो स्कप दङ नर्थ इस्टआवहाय दा गिदिर गिदिर कम्पानिफ्रा इनभेस्ट खालामनो नागिरगासिनो दङ दा बियो बिराद मोजां खोथा दा बिनि थ्रुयै बिराद जब एमप्लयमेन्ट माने क्रिएट जागोन आरोखि दा बेखौ जोङो अपरचुनिटिखौ ग्रेब खालामनो हायो दा कर्परेट होननानै बुंनो थाङोब्ला बहुत मानसिनि खर'आव गोबां खोथा फैयो आरोखि जेनेबा माबायदि जागोन सिकिउरिटि दंना गैया पेन्सनफोर दंना गैया फेसिलिटिसफोर दंना गैया फेक्ट आरोखि बियो दा बेयावहाय एक्सुवेलि प्रस एन्ड कन्स होननानै बुङो मोननैबो दङ दा बेयावहाय सुबिदाया मोनसे आं सुबिदाखौ बुंग्रोसै
नों प्राइभेटाव मावोब्ला जुदि नोङो राइट ट्रेकआव दङब्ला बा नों जुदि मोजाङै जुदि फल' खालामगासिनो दङब्ला खुब खम समनि गेजेरावनो नोंना इंक्रिमेन्ट बा नोंनि पजिशन नोंना गासैबो जिनिसा थाब बारायलाङो खिन्थु नों चेलेन्जेस एक्सेप्ट खालामनो हानांगोन नोङो बे एनभायरनमेन्टखौ बा बे कम्पानिनि पलिसिफोरखौ मोजां बुजिनानै बिसोरनि जे एलाइनमेन्ट आरो बिसोर मा लुबैदों नोंखौ मा मावजानो लुबैदों बेबायदि जुदि नों मावलांनो हायोब्ला बहुद खम समनि गेजेरावनो नोङो मोनसे गोदान बा गोजौसिन नोङो जायगायाव सहैनो हागोन आरो दङ सुबिदा दङ मोनफ्रोमबो कर्परेटआव हाबोब्ला नोङो दाथ' इपिएसथ' दंखायो इपिएसखौ मोनजोबो जे पेन्सन सिस्टेम उनाव मोनो पिएफआबो दंखायो प्लास मेडिकेल बबेबा कम्पानिजों बेंकफ्रा इन्सुरेन्स कम्पानिफ्रा बिसोर मेडिकेल कभारेजबो होयो जइन्ट फेमिलिनिबो होयो बा एखमबा गावनिखौबो होयो दा बे थायोबा मोजां गाबोन समफोर बेमारफोर जाबायब्ला नोंना मोनसे कभारेज थाखाजों बेजों नोङो मेडिकेल देखायनो हाबाय बे थाहैबाय मोनसे आरो अपसन बिराद थायो कर्परेटआवहाय नों खनसे जे आगान होबाय कर्परेट वार्ल्डआवहाय नोङो बे कम्पानिखौ गारनानै दस्रा कम्पानियावबो नों थांनो हानाय अपसन थायो जे नोंना सेलारिखौ बारायाखै बायदि ओमफ्राय नोङो दस्रायाव नों बारनो हाबाय जे बेखौ नों सुबिदा बायदि मोनाखै नोङो बेयाव थांनो हाबाय दा बे मोनसे सुबिदा खारन दा मार्केटआवहाय 70 to 80% कर्परेट जोबखासै गासिबो कम्पानियानो गभर्नमेन्टआ 30% दङ अबभियासलि बेखौ आं बुंखाबाय सिगांनो बयबो मोनाबो जानो हागौ दा सुबिदाफ्रा बेनो आरो उसुबिदाया जाहैबाय बेनो जे जोंनि थाखाय मा जायो स्पेसियेलि बर'फोरनि थाखाय मोनसे भाषाया जोंना मोनसे प्रब्लेम जानानै फैयो खिन्थु थेवब्लाबो उदालगुरि बाक्सा बे थिंजायनि मानसिफोरनि थाखाय एसेबां प्रब्लेम गैया मानोना बिसोरो एसामिसखौ रायलायखायो उन्दैनिफ्रायनो दा जोंनि क'क्राझारनि थाखायसो एसे प्रब्लेम जायो बिसोरो माने एसामिसखौ एसेबां फ्लुएन्ट नङा दा बेंगलिखौबो एसे ब्रकेन बेंगलि रायलायो नालाय बेबो एसेबां खामानियाव फैया आरो दा बेखायनो एक्सुवेलि प्रब्लेमा बेनो जायो कर्परेटआवहाय जे रायलायनो रोङाब्ला मिलायनो हाया जायोब्ला टिमनि एनभायरनमेन्टखौ नों हमनो हाया जायो बेखौनो गावखौनो आलदा बिदि मोनबाय थायो आरो थ' अबभियासलि नोंथ' बिदि नङा जे गासिबो खालि बर' थानाय जायगायावल' बे कम्पानिफ्रा दङ नों ओरैबायदि जायगायावबो थानो गोनां जानो हागौ जे जायगायावहाय बर' मानसि गैया दा बेयावथ' नोङो दस्रा लेंगुवेजजों रायलायनो गोनां जाखागोनानो दा बेनो आरो दा बिनि अनगायै आं जेबो साना जे माबा मोनसे प्रब्लेम दं होननानै कर्परेटआव प्रेसार थागोन दा आं बेखौ बुंखादों नोङो चेलेन्ज आरो प्रेसारखौ एक्सेप्ट खालामनो हानांगोन होमबासो नोङो कर्परेटआवहाय सार्भाइभ खालामनो हागोन दा नोङो कर्परेटआव मारै जइन जानो हागोन दा आं बेखौनो बुंदों जे कर्परेट माने जिखुनु कम्पानि दा कम्पानिफोरना गावबागाव रिक्रुटमेन्ट पलिसि थायो सोरबाफोर फ्रेश ग्रेजुवेट लायो सोरबाफोर केम्पास रिक्रुटमेन्ट खालामो कलेज इउनिभारसिटिनिफ्रायनो दा नों जुदि नर्मेल ग्रेजुवेट बा नर्मेल ग्रेजुवेटखौनो नागिरखायो हायार सेकेन्डारि लेभेलाव थाया नर्मेल ग्रेजुवेट मास्टार नांलायलाया नों जुदि नर्मेल ग्रेजुवेट जुदि दङब्ला नोंनिया जिखुनु खाथि खाला थानाय कर्परेट जिखुनु अफिस दङ बेंक जा मा जा एन्ट्रि लेभेल जबनि थाखाय नों थांनानै बेयावहाय ब्रान्च मेनेजारफोर बा जायफोर मेनेजार दं बिसोरखौ लोगो हमनानै नोंनि सिभि जे बाय'डाटाखौ नों होनानै खनसे सों जे बेयाव माबा मोनसे अपेनिं दं नामा होननानै जुदि अपेनिं दङब्ला अबभियासलि बियो बुंगोन जे बिदि मावनो हागोन होननानै दा बे पेजावहाय जिखि जाया सेलारि जाया मानो जिखि प्रब्लेम जाया मानो आं सानो बेयावहाय नों हाबनानै लाग्रोनांगौ दा बिनि उनाव नोङो बेखौ मावनो हायै 6 मास 1 बोसोर एक्सपिरियेन्स मोनसे लादो आरो बेयाव हाबनाय लोगो लोगोनो नोङो दस्रा खोथाबो मिथिगोन जे बिनि उनाव बबेयाव थांनो हागोन बा बेखौ जुदि आं फसायाखैब्ला माने आंना अल्टारनेटिभ्सआ मा दङ बेफोरबायदि आरो दा कर्परेटआ बिदिनो नों जे खनसे हाबबाय नों सेकेन्ड कम्पानियाव थाङोब्ला नोंखौ खनसे सोंसेलाय नोंना मा एक्सपिरियेन्स दं होननानै बे बिराद खामानियाव होयो आरोखि दा ओंखायनो बेखौ दा सान जे खनसेनो आं गिदिर मोनसे पजिसनाव गिदिर सेलारि लानानै हाबगोन बेखौ दा सान दा कर्परेट वार्ल्डआवहाय जइन जानो थाखाय एसेबांबो गोब्राब नङा नोंसोरखौ आं मोनसे खोथा बुंनि जे पेन आसाम आरोखि अल आसामनि गेजेरावहाय गुवाहाटिया ओरैबायदि मोनसे जायगा गुवाहाटियावहाय नोङो गासिबो नोंनिया बे खेरानि लेभेलनि मानसि एसिस्टेन्ट लेभेलनि मानसिया नलबारिनि मानसिजों फुङाव ट्रेनजों फैयो बेलासियाव ट्रेनजों थांफिनो बिसोरो बेबायदि आरोखि दा नोंबो एसे फ्लेक्सिबल जानांगोन कर्परेटआव मावोब्ला जे बबावबा जुदि थिनहरोब्ला बबावबा जुदि मावनो थिनोब्ला फार्स्टआवहाय नों 6 मास 1 बोसोरखौ नों एक्सपिरियेन्स लानो थाखाय मावनांगौ बिनि उनाव नोंनि सुबिदा अनुजायै नों बबावबा जुदि थांनो गोसो दंब्ला नों बेखौ बुंनो हायो आरो दा बेनो कर्परेट वार्ल्डआवहाय जइन जानाया एसेबां गोरा बाथ्रा नङा सिभिला मोजां ड्रेस खालाम मोजां रायलायनो सोलों एसामिसखौ रायलायनो एसेबाबोथ' रोंखानांगोन बेखौ गाज्रि मोननानै लाब गैया दा जोंनि बिटिसि ओनसोलावनो बा बिटिआर ओनसोलावनो नों बुंनो थांब्ला मोनबेसे जायगायाव कर्परेट अफिस दङ जायफोर बेंक दङ बेंकफ्रावथ' जाय मावगासिनो दङ बे दङ नों दा गोदानै जुदि थांनो लुबैदोंब्ला नों चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामनांखागोनखा आरो जोंनिया बांसिनानो दा इंलिस मिडियामखौनो फरायखायो दा एक्सुवेलि बे मेटार खालामा नों इंलिस मिडियाम फरायो ना बर' मिडियाम फरायो रायलायनो रोंनायासो गिदिर खोथा
नाथाय कर्परेटआवथ' सेल्ससो थायो नालाय बुस्थु फाननो हानाय जानांगौ दा ओंखायनो नों एसामिसजों जुदि रायज्लायनो हायोबा नों जायजों रायज्लायदों बियो जुदि नोंनि रायज्लायनायखौ बुजियोब्ला बेनो साफिसियेन्टखा दा बेनो आरोखि गावबा गाव सिभि मोनसे बानाय खाथियाव थानाय जिखिनि अफिस दं इन्सुरेन्स जा बेंक जा मा जा गासिबो नों बे बिशाल जा मा जा जि दङ बेयाव थांनानै नों हो आरोखि बिनि उनावहाय बे चेलेन्जेस एन्ड रिवार्ड बेखौ आं दहाय एसे कभार खालामखाबाय जे चेलेन्जआ मा थायो बेनो आरो ना टारगेटफोर थागोन नोंनियावहाय दा जेरावबो टारगेट थाखायोखा नों न'आव जिरायनानै जेबो जाखायाखा टारगेट माने बेबायदि थायो आरोखि कम्पानि हिसाबै मोनसे जायगायावहाय बोसोरसेयाव जों एसेबां खामानि मावगोन होननानै मोनसे थि खालामनाय थायो दा बेखौ नोंल' हारसिं नङा आसलथे बेखौ बे ब्रान्चआव बा बे अफिसावहाय जमा जानाय बयबो मानसिया गावबा गाव रानलायलायनानै एज ए होल एज ए टिमसो बेखौ डेलिभार खालामनांगौ आरो बेनो मोनसे दा आरो मोनसे इन्टारेस्टिं खोथाबाव नों कर्परेटआव मा जायो बनास सनासफोर बिराद थायो बिदिया नों जुदि साक्सेस जायोब्ला बा नों जुदि जेखौ मावनो थिनदों मावनो हायोब्ला नों बनासफोरबो मोननो हायो बिराद मोजां खोथा मनिटारि बनासबो मोनो फैसा मोनो दा बेनो आरो दा फाइनाल खोथाया बेनो आं गावनि फंबाय बिनानावमोनखौ बेखौनो बुंनो सानो नोंसोरो जुदि सरकारि साख्रि मोनाखैब्ला बेखौ जिंगासिनाङा मानोना मुलुगनाङैनो इन्डियायाल' मोनसे कान्ट्रि जेरावहाय गभर्नमेन्ट साख्रि होननाय मोनसे जिनिसा दङ पेन्सन होननाय जिनिसा दङ जेरावबो गैया जेरावबो गभर्नमेन्ट डिपार्टमेन्ट थां खिन्थु डिपार्टमेन्टआ गभर्नमेन्ट जानो हागौ फाइनान्सखौ डिपार्टमेन्टखौ गभर्नमेन्टआ खालामनो जानो हागौ खिन्थु एज ए हल बे प्राइभेट बायदिसो रान खालामो पारफरमेन्स जायो नों जुदि पारफरमेन्स खालामनो हायोब्ला नों थागोन हायाब्ला थाया बावैसो आमेरिकायावहाय डिपार्टमेन्ट अफ इडुकेसन डिपार्टमेन्टखौनो एंगारनानै होबाय दा बेखौनो बिदि साननाङा जे जों सरकारि साख्रि मोनाखिसै जोंना बिदि जाया बिदि नङा चेलेन्जखौ एक्सेप्ट खालामनांगोन दिनै जापान बायदि जायगाया ओरैबायदि डेभेलप खिन्थु बिसोरो फुंनिफ्राय मोनासिम 24 घन्टाबाबो खामानि मावो बिसोरो दा खामानियासो मेन नों जेखौ नोंना जे टेलेन्ट दङ जे क्वालिटि दङ बे हिसाबै हाब मावसोम बारसोम दिनै जुदि आसामनि मानसिया बाहेरायाव थांनानै खामानि मावनो हादोंब्ला बिटिआरनि ओनसोलनि मानसिया मा बाहेरायाव फैनानै गुवाहाटियाव खामानि मावनो हाया नामा दिनै आं खमसे खम 10 बोसोरसो जाबाय कर्परेट इन्डास्ट्रिजों थाफानाया मावनाया आंहा एक्सपिरियेन्स दं आं मिथिगौ बहुत खम बर' मानसिफ्रानो माने कर्परेटआवहाय बिभिन्न लेभेलावहाय दङ खिन्थु स्कप दङ आं लुबैयो जे जोंनि लाइमोन माने फंबाय बिनानावमोनफोरखौहाय ओंखारबोनो थाखाय गावबा गाव कमफर्ट जननिफ्राय फैनानै जिखुनु जब जाया मानो माव जेबो नङा खनसे मावब्लानो बुजिगोन दा गभर्नमेन्ट जबनि थाखायल' सानफ्रोमबो नेबाय थानो नाङा गभर्नमेन्ट जबा खाफालाव थायोब्ला आं खाफालनि खोथासो बुंसिगोन दा फरिखा होबाल' जा फरिखा होबाबो मोजां फरायथारनांगोन आरो बबेबाखौनो नों मोजाङै जुदि फरायाखैब्ला नों खाफालनि खोथाल' सानबाय थायोब्ला साख्रिखौलाय बहाय मोननो मेला दङ नोंनि खाथि खाला नोंसोर नायबानो मिथिगोन MA पास जानाय मा पास जानाय थेवब्लाबो न'आवनो जिरायनानै दङ खिन्थु बे होननानै गोसोखौ माबानानै थानाङा दानि जुगाव बयबो खामायनो रोंबानो जाबाय मोजाङै खामायनांगौल' बास खामायनानै न' संसार मोजां सालायनो हानांगौ बेल' बाखि गारि घरा न' बां बेफोरलाय मोनसे समाव दंमोन आरो बेफोरो बिराद इम्परटेन्स होयोमोन खिन्थु दानि जुगावहाय बे इम्परटेन्स गैलिया एकदम इम्परटेन्स गैलिया दा बेखायनो आंनि गुरै खावलायनाय दा नोंथांमोननो जुदि माबाफोर जुदि एक्सपिरियेन्सनि सोमोन्दै बा माबाफोर जुदि एडभाइस नांगौब्ला आंनो कमेन्टआव लिरनो हागोन आं जेसेबांखिनि हायो गावनि एक्सपिरियेन्स फारसेनिफ्राय आङो हरगोन पार्सनेलि इन्डिभिजुवेलि आं खोन्थाहरगोन आङो गोजोन्थों